जों बेयाव आन्दलन खालामदोंमोन बेहाय आन्दलन खालामखानानै दाबो आन्दलन खालामगासिनो दं ओमफ्राय आर्मि पुलिसफ्रा नै बाहाय दुरुं बोथेनानै दोनबाय जों माने बेखौ बारहोला बिसोरो ओरै बायहेरायावबो थांबावल होला माने जों दहाय फार्स्टआव थांनो मोन्दों ओमफ्राय हनै आर्मिफ्रा बाहाय दंजोबो ओमफ्राय हनै बड'लेण्ड इउनिभारसिटिया दा हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायबाय नोंथांमोन जों दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म कलेज दतमानिफ्राय जों दिनै मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारियाव जों दिनै बाहागो लानो फैदों नोंथांमोन जों दा बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनफैखाबाय जों दा बैयाव जोंनि गारिखौ दोननानै जों दा थाबायबोबाय ओरै जोंनि कलेजनि स्टुडेन्टफ्रा थाबायलांबाय जोंबो माने थाबायगासिनो दङ जोङो गाइस दा आन्दलनाव सफैबाय आन्दलनाव सफैनानै जोंबो जयेन लाफैबाय दा जोङो आन्दलन होगासिनो दं नोंथांमोन एकदमबारे मानसिफ्रा बेसेबांबा बुरजा जाबाय गासिबो स्टुडेन्टफोर गोजा बिराद बुरजा ओमफ्राय नै ओरैहाय जोंनि कलेजनिफ्राय आदा हायनानै होदो आदा नै ओरै आदामोन दंजोबो गासैबो जोंनि कलेजनि जोब आदा मद' दरना होनो फैदों ना ओमफ्राय खोथा गैया लादुसिंखौ मा बुंनो सानो लादुसिंखौ औ दे आदा सेब लाना हरा थारमाने खोनासंदो नै गासैबो कलेजनि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोग्लैनाय कलेजफोरनि फैजोबदों गासैबो स्टुडेन्टफोर नोंथांमोनहा नायनो हागोन ओरै खावसेथिंबो दङ बे खावसेथिंबो दङ ओरैबो दं Isigoसे, ada mana jaga dah. Oh, yang sejarah semua. Kasih dulu. Kasih dulu. Aji, mana ini antara itu kita ambil proses polisi. Saya gubernur Romasa, wah masih minister Romasa, wah kita, amar menteri, khabar, mana doktor, mana Rodoswi ko damai ini bapak ambil proses polisi. Jadi apa yang lagi kio? Lantaran gaduh sih damai ada bagi apa? Kio kiri bawa paranan. Lantaran lakukan dagori ini kar hohayon, kar buhujugan. Itu apa? Ada ini fashion jalur itu homai. Maka siapa yang ke? Homai tadi ini kori bawa karena gubernur masalah komiti. Bujang, taruh deh agak. Ada ini komiti universiti ahi pelai. Universiti bibino bikoy ahokol logon. Ba universiti bibino amar professor ba assistant professor ahokol logon. Alab alasuna ba ini kori go. Pasti kalau itu ba bibino dal hanggaton ba haikah hoba logon.
ইয়াত মানে ইনকুৱাৰীৰ যিটো প্ৰচেছ যিটো আলাপ আলোচনা এইটো কৰি গ'ল বিভিন্ন দল সংগঠনবিলাকে এই ভাইচ চেঞ্চেলৰৰ যিবিলাক মানে বেয়া ৰিপৰ্ট বা বেয়া এক্টিভিটি বা বেয়া কাণ্ড এই বেয়া কাণ্ডবিলাকটো ৰিপৰ্ট দিয়াৰ স্বত্তেও আজি মানে কিয় এই কমিটিয়ে কিয় ৰিপৰ্ট দাখিল गायसिम आन्दलना जागासिनो दं जोंबो होगासिनो दं आं आदा जेन'नि खाथियाव फैबाय एसे मा होनो आदा जेन' लादु सिंखौ माना लादुखौ मा होनो साराय गुदुंनि थावआव होसनना खुगाथायाव लाथाबबाय ओमफ्राय लादु सिंखौ बे मुर्दाबाद खुद्रिसारनाय हाबाफारिया 5 घन्टामोन 9थानिफ्राय 3थासिम दा जोङो 3था जानोसै दा बेखौनो जोङो होगासिनो दं नोंथांमोन नायदो Shameless Go back Justice थ' नोंथांमोन नै जों बेयाव आन्दलन खालामदोंमोन बेहाय आन्दलन खालामखानानै दाबो आन्दलन खालामगासिनो दं ओमफ्राय आर्मि पुलिसफ्रा नै बाहाय दुरुं बोथेनानै दोनबाय जों माने बेखौ बारहोला बिसोरो ओरै बायहेरायावबो थांबावहोला माने जों दहाय फार्स्टआव थांनो मोन्दों ओमफ्राय हनै आर्मिफ्रा बाहाय दंजोबो ओमफ्राय हनै बड'लेण्ड इउनिभारसिटिया दा नै गाइस नायदो दा जोंनि खुद्रिसारनाय हाबाफारिया 9थानिफ्राय दा 3थासिम जागोन दा नै 3था जानोसै गाइस 2:30 जाबाय दाबो हाबाफारिया मिटिङा जोंना जागासिनो दं दा नायदो गाइस थ' गाइस नै आर्मिफ्रानो हाबहोआ बिसोर गाइस जोंना बासआ हगारबाय जों आन्दलनाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय जोङो 9थानिफ्राय 10टा 11टा 12टा 1टा 2टा 3टा 5 घन्टा जोङो आन्दलन खालामबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोङो गाइस दा जों हगारलांसिगोन बासआ जों खारनो नागिरखाबाय माखासे गासिबो स्टुडेन्टफ्रा थांजोब्बाय ओमफ्राय जोंना लोगोफोरखौ नेयै जोंनो लास्ट जाबाय नै थांजोबसिगोन जोंबो बास गासि नालाय जोंनाथ' बिराद गिदिर जोंनि कलेजनिफ्राय गाइस बास गंनैनि बारा फैदों बास गंनै ओमफ्राय आरो अट'जोंबो फैबावदोंसो मेरला नै बरिया जै कलेज मोनफैनायनि